हेलो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोननि सेराव गोदानै आपडेट लानानै फैलायबाय स' जोंहा फेसबुकआव दा फेसबुक खेवबानो नायनो हायै बायदि मोनसे भाइराल सोलिगासिनो दङ। बे भाइराला जाबाय जोंहा बड' कमेडियान एक्टरफोर जिहेतु अनिल नार्जारी बिथां आरो अनिल नार्जारी बिथांल' नङा जोंहा साथाम साब्रै एक्टरसो दङ बेयाव सासेनिल' भाइराल जाबाय थादो नाथाय जोबोद लाजिनांथाव लोगोफोर आं बुंनो लाजिनाय मोनबाय अनिल एक्टरल' नङा बाथ्राया जोबोद गिदिर जालांबाय लोगोफोर माने बे कल रेकर्डल' नङा जोंहा दा नोंथांमोना मिथिखागोन बड' कमेडियान एक्टरा सोर आरोना आं नामखौ लाथ'ला गाज्रिसो मोननो हागौ ओमफ्राय नोंथांमोना अलरेडि फेसबुकआव भाइरालखौ नुखाबाय एबा खोनाखाबाय आं होलांगासिनो आरोना बेयाव सासेल' नङा आरोना साथाम साब्रैसो एक्टर दोङो जिहेतु जोंहा लासिसिं जोंनि बर' हारियाव माने एक्टर्स मानसिफोरानो ओरैबायदि जाथाय खालामदों आरोना माने दायो फेसबुकफोराव नुनाय बायदिबा एबा खोनानाय बायदिबा बिसोरखौ मा एक्सन लानाया हामगोन दा ओरैबायदि भाइराल जादों लोगोफोर बे भाइराला माने फेसबुकआव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ अनिल नार्जारिया बिथाङाथ' दा हमजाखाबाय जिखुनु जाया कल रेकर्डजों दा ओरैबायदि बाथ्रा लोगोफोर माने कल रेकर्डल' नङा आरो बे बिथां अनिल नार्जारिल' नङा जितु कमेडियान एक्टर बेयाव साथाम साब्रै दंबावोनो आरोना बे जाथायखौ लानानै माने फेसबुकआव नै दानि बावसो एबा एसे गोबाव जाबाय माने आरो ओंखारलायबाय आरोना जितु कल रेकर्डल' नङा लोगोफोर माने कल रेकर्डआ गोजाननि बाथ्रा माने जोंनि बर'नि एक्टर्सफोरा ओरै सासेल' नङा साथाम ना साब्रै दोङो जिखुनु जाया बिथांमोनखौ माने नाम खारिनानै फेसबुकआव आपल'ड खालामना होबाय जिखुनु जाया आं नामखौ बुंथ'ला नोंथांमोननि सेराव नैबे फट'खौ लाय बेयावनो मिथिखाबाय आरोना आं नामखौ बुंथ'ला नामखौ बुंबा एसे गोरोन्थि जागोन एसे बोरैबा जागोन दायो बिथांमोनखौ माने हमना मोनबाय जे माने कल रेकर्डल' नङा बिथांमोना 13 एबा 16नि माने उन्दै गथ'खौ माबासो जालायहैदोंमोन नामा? नङालाय गोदाव सोरावनो गोदाव सोराव नंखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा आं गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौना आलुआ ओमफ्राय माबायाव गोसोआव खोमोन दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो मैयानिफ्रायनो बे बाथ्राया गोसारबायदोंमोन फेसबुकआव जिहेतु जोंहा फिल्मनि मुंदांखा एक्टर जानानै एसे बुजिनांगौमोन ओमफ्राय मानसिफ्रा कनफिउज जादोंमोन आरोना मा जाखो मा माखो होननानै माने फिल्मनि एक्टरफोरनि माने सासे उन्दै गथ'खौ बरबाद खालामजोब्बाय होनना बुंदों आरोना बेनिफ्राय रावबो मिन्थिना मोनाखैमोन जे मा जालायखोलै होननानै ओमफ्राय दिनैसो मिन्थिजोब्बाय जे बे साथाम साब्रै एक्टरा माने बेबायदि मुगैथाव हाबा मावदों आरोना ओमफ्रायो दायोथ' मिन्थिजोबखाबाय बेयाव अनिल ब्रादारल' गैया बेयाव सानै साथाम एक्टर दंबावो जिहेतु फेसबुकआव मिन्थिनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय नैबे फट'आव नोंथांमोना नाय आरोना स' बेनोमोन लोगोफोर मिनागुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोननाव माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय नंगौ नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा? नङालाय गोदाव सोरावनो गोदाव सोराव नंखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा आं गिलायलाङो आं
ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा एसेमेसल' गेलेलाबायो। गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा। कल रेकर्डखौ माने एसे होबावनाय जाबाय। जिखुनु जाया एसे लाजिनांगौमोन आरोना लोगोफोर, माने एसे गिदिर गिदिर यार्सनि बुजिनो गोरों जानानै एक्टर जानानै बिदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां फोरोंनांगो, बेयाव माने गाज्रिसो फोरोंलांगासिनो। दायो हमना मोननायखायसो, जुदि हमना मोनामोनबा सोर सासेनि गथ'नि माने लाइफखौ बरबाद खालामगौमोन। दा बेबायदि जाहैबाय बाथ्राया। ओमफ्राय दा हमजाबाय थिगानो दोङो, ओमफ्राय एसे बुजिसिगोन जितु इयुनफोराव बेबायदि खामानि मावनाय नंला आरो उन्दै गथ'नि लाइफखौ जानो हानाय नंला, बेबायदि जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय एसे बुजिनांगौमोन आंनिबा। दा जों मा बुंनो, गाज्रि मोननो हागौ। दा गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैया, जितु फेसबुकआवनो भाइरेल जालांखाबाय, गासिबो नुखाबाय। दा बे भिडिअखौ गासिबो नुखाबाय आरोना। थ' बेयाव जों भिडिअ बानायनायाव जेबो लाजिनांगौ आरो माबानांगौ जितु गाज्रि मोननांगौ बे बाथ्रा नङा। दा बेनोसै आरोना लोगोफोर। दा एक्टर नालाय साथाम साब्रैबो, बेनिखायनो मानसिफोरा एसे एक्सन लागोन होनना बुंदों। माने बेखौ ओरैनो हेंगारा, जितु जोंहा उन्दै उन्दै गथ'फोरनि लाइफखौ बरबाद खालामदो। दा मा राहा लानाया हामगोन बेखौ आयेनासो मिथिसिगोन होनना बुंदों आरोना। दा मा जायो नायनोसै आङो, नेक्स्ट आपडेटआव मा फैयो नोंथांमोननो गासिबो खिन्थाना होनोसै।